टिसिमोन ना? हो? ओमफ्राय इदि जालांजोब्बाय दायो? गोबोर हासार बायदि जाजोब्बाय माथो ना? माबोरै इदि जाखो इयो? इखौ एख' खामानि जानाय नंला माथो ने? सिफ्लेबाबो। आखाइया सालायनो नागिरदों। टिसि गोजामोन आरोना? आरो लस खोमा ना नैफोरबो जना टिसि गथायैनो? हो? बेफोरबो टिसि बा माइ ना माइ गुथि? अखा सिजोब्बाय आरोखि ना? अखा सिजोबना इदि एसे आलाय-सिलाय जाजोब्बाय। माखाया बे गाजा होबाय मा खोमासो ना? गाजा होदों ना? हो? माथो रोजाथार। प्लास्टिक होनायबा मोजां जागौमोन माथो। बेफोरो गाजा नामा? गाजा होबायथ' मोनसेयाव गोथार दं माथो। बेफोरबो नै माबा बेफोरबो नङा होमबा? ओइ केसारि केसारिस' ना? दसेयानो जायगा गैया। दोननो जायगायानो गैला माथो। खै बिगानिमोन? आंनो 3 जाबाय दा औवा मालायनि सिगाया बेरा गैयिबो मोसौ बाथोनबो होदो नालाय मानसिया लबर लानानै गिदिंखायो मोसौनि गाराय खेबबाय होनना बागमारा गामिया